मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव ओंखारगोदान मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां आरो नैबे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आंनि गोसोनि। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों दिप्ति आरो गानि VIK लोगोफोर आरो बे भिडिअनि क'आर्टिस्टआनो जादों दैमु दिउरि। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। टिजारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय। जेब्ला बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मौसुमि BORO। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों बिलिफां बर' आरो करिय'ग्राफियानो जादों सामिर बर'। नोंथांमोना बिथांमोननि बे टिजारखौ नायनो थाखाय बिथांमोननि बिलिफां बर' भिडिअग्राफि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लानो हागोन। दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेनिखायनो गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो नोंथांमोना नायनो रोङा। लोगोफोर नोंथांमोना भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।